बिटिआर नाङैनो बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथांनि सायाव गोबां सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, नोंथांमोना एमसिएलए मुनमुननि बाथ्राखौ मिथियै गैला, मानोना बिथां एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा राजखान्थिजों सरजाबनानै बाथ्रा बुंनाय, दान्थे बिदान्थेयाव बाहागो लाबोनाय नुनो मोननाय जादों। जाय समाव बिटिआर गोरोबथानि उनाव जेब्ला इउपिपिएलनि सरकार जानायनि उनाव सरकार गोमा जानानै गोबां रायजो राजाफोरखौ जुमुदै मुजुनायखौ नोंथांमोनाबो बावाखै आरो फिन आरोबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ बिथाङा सोंथि खालामदों। प्रमद बर'आ सोर? प्रमद बर'आ बिटिआरनि नंगौना नङा आरो बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' फैनायनि उनावसो साननि समावनो बुथारनाय सुथारनाय बारा जादों होननानै थांखिनानै बुंदों। बेखौ लानानैनो बिटिआर नाङैनो इउपिपिएल दोलोआ गोख्रों सोंखारिदों आरो फिनजाथाय होदों। बे समाव नोंथांमोना बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मखौ सोर सोर गोख्रों सोंखारिदों मिथिना लानि। आं बेनि बेलायाव मुनमुन ब्रह्म बिथांखौ सोंनो नागिरो जे प्रमद बर'आ सोर, बबे बेंखननिफ्राय फैनाय, बेयो मिथियोना मिथिया? दिनै बिथाङा 35 बोसोर बर' जाथिनि थाखाय गावखौनो बाउसोमनाय सासे सुबुं बियो। रायजो राजा आइ आफा उन्दै ओला रावबो बर' जाथिया प्रमद बर'खौ सिनायै गैया। दा बिथाङा सिनाया नामा बेयो बर' नंगौना नङा? मुनमुन ब्रह्मआ बर' नंगौना नङा सन्देहसो जादों आं प्रमद बर'खौ सिनायैयाव। मानो होनबा बिसोर सासे बर' आइजोमोनब्ला बियो प्रमद बर'खौ सिनायनांगौमोन। दा बेखायनो आङो बुंनो नागिरदों दे इसिबां सम बर' जाथिखौ दैदेनबोनाय प्रमद बर'आ, बिथाङा बर' जाथिनि थाखाय आन्दलन खालामबोनाय, बे प्रमद बर'आ सोर, मानो सिनायाखै बेलाय? जोंहा दिनै मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ गोबां गावखौनो बाउसोमनाय। मानो होनोबा जाथिनि खैदां खैफोदखौ लानानै बिथाङा जुजिबोदों। दिनै बिथाङा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा चिफ जाबाय। रायजोनि मोजां मोननायावनो, रायजोनि अननायजोंनो दिनै मानगोनां जोंहा प्रमद बर' बिथाङा चिफ जानो मोनदों। रावबो गाव हारसिं राजा जानो होननानै राजा जानो हाया। रायजो राजानि अननाय, रायजोजोंसो राजा जायो। दा बेखायनो बिथाङा रायजोनि अननायजोंनो चिफ जानो मोनदों। माबोरै रायजोआ सैया होननानै बुंनो हाखो बेलाय? मुनमुन ब्रह्मआ बोरै बुंनो हाखो जे रायजो राजाया मोजां मोना होननानै? दा बेखौनो आं बुंनो नागिरदों जे मुनमुन ब्रह्मआ हाग्रामा लाबोनाय बिटिसिआ हाग्रामा लाबोनाय, जों लाबोनाय। बै समावबो जेब्ला सरखार गोदान दायो अब्ला बिथाङा रायजो राजाखौ खुदै मुजुफुरना बुंदोंमोन बे बिटिसिआ जोंनिसो, जों लाबोनायसो होननानै बिथाङा बुंदों। सासे बिमा माहारिनि सासे आइजो जानानै रायजोखौनो खुदै मुजुनो हायोबा बिपिएफखौ मोजां मोनग्रा सोरबा दंबावो नामा, थाबावगोन नामा? बेखौ साननो हादोंना हायाखै बेलाय? रायजो राजानि अननाय नांगौबा अननाय होनांगौमोन। बिथाङा रायजो राजाखौ माबोरै खुदै मुजुनो हाखो? सासे बिमा माहारि आइजो जानानैलाय, सासे आइजो माहारि जानानैलाय, आइजो माहारिनि गुनानो गैया बेनाव। दिनै बेखायनो बियो प्रमद बर'खौ सिनाया। दा बेखायनो आङो बुंनो नागिरदों जे प्रमद बर'आ सोर बेखौ रायजो राजानो जोङो फिन खिन्थाबावनांगौ होननानै जों साना। मानो होनबा मुनमुन ब्रह्मआसो सिनाया जानो हागौ। आन्दलनजों लोब्बा गैया बियो। जेब्ला बर' आन्दलन जायो बे समाव बियो बिल्डिं सानिफ्राय नाहरग्रासो। होमबा बिथाङा माबोरै प्रमद बर'खौ सिनायनो? आं बेखौ सन्देह दङ बेयो बर' नंगौना नङा होननानैसो। मैयासो जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि हेंथायै पर्बतजरानि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ गोबां गाज्रि रावजों सोंखारिनाय, बिनि सायाव मोनसे आङो खौरां नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों होनो नागिरदों। बिथाङा जाबायदि रावफोरजों मेडियानि गेजेराव होदों बियो खोब दुखुनांथाव आरो बियो जोंनि पार्टिनि थाखायल' नङा, बियो बिटिआर रायजो राजा, बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनि थाखायनो दुखुनांथाव। खारन जाय सुबुङा बिटिआरखौ सनमान होनो रोङा, जाय सुबुङा बिटिसिखौ नैबे ओनसोलखौ सनमान होनो रोङा, जाय सुबुङा नैबे ओनसोलनि सायाव अननाय गैया, बिटिआरनि सायाव जाय सुबुङा मोजां नलेज गैया,
BTC माब्रै जोनोम जाया, BSC माब्रै जोनोम जाया, BTR माब्रै जोनोम जाया, बिनि जारिमिनखौ जाय मिथिया बिथांमोन बायदि मानसियासो बेबायदि जानला मोनला खोथाफोरखौ बुंनो हायो। बिथाङा मिथियोना मिथिया आं मिथिया जे BTC खौ सृष्टि खालामनायाव, BSC खौ सृष्टि खालामनायाव, BTR खौ सृष्टि खालामनायाव गोबां रायजो राजाफोरनि मुंख्लं जादों। बे मुंख्लंफोरनि बिनिमयाव, गोबां सुबुंनि सेक्रिफाइसनि बिनिमयाव दिनै BTR मोननो हादों, BTC मोननो हादों, BSC मोननो हादों। बेखौ बिथाङा दिनै जुदि बावगारोब्ला बियो बेनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव बाथ्रा आरो जेबो थानो हाया। दिनै बिथाङा BTR नि चिफ मानिजाथाव प्रमद बर' बिथांखौ सनमान होनो रोङै मोनसे जायफोर बाथ्रा बिथाङा बुंदों, बियो प्रमद बर'खौल' सनमान होयै बे बाथ्रा जानो हाया। बिथाङा बरन्स जोंनि BTR नि 32 लाख बे सुबुंफोरखौबो बिथाङा सनमान होनो रोङाखै। मिडियायाव मोनसे निउस जों नुनो मोनदों। बे जाहैबाय परबतजरानि MCLA मुनमुन ब्रह्मआ BTR नि चिफ बिथांखौ दिनै जोबोद सोमखारिदों। आसलते बिराद लासिंसिं बाथ्रा आरो बिराद लाजिनांगौ। जाय मानसियानो केरेक्टार लेस, जेरावनोखि मानसि समाजखौ मुगैनानै जुमुदै गारनो हाग्रा, BTR नि रायजो राजाखौ जुमुदै मुगैग्रा मानसि, आरो जाय बेकग्राउन्डनिफ्राय फैदों जोंहा सन्देह दं बिथाङा माबायदि माने रिलेसन लानानै थांनानै दङ। बे मानसियानो दिनै लासिंसिं माने मानगोनां जोंनि प्रमद सार बिथांखौ, जाय मानसियानोखि 15-20 बोसोरनि समसिम जोंनि जाथिखौ बोखांबोनो थाखाय, सिलाय लाग्रा मानसिफोरखौ फोजोबनो थाखाय, सान्थि लाबोनो थाखाय खामानि मावनाय बिथांखौ बिथाङा गाज्रियैनो सोमखारिदों। बेखायनो आं मुनमुन ब्रह्म बिथांखौ बुंदों जे नोंथाङा जि केरेक्टारनि मानसि, नोंथाङा गावनि जिथु मेन्टेल स्टेटास बेखौ फाहामनानै ला आरो साइकेट्रिकनि हस्पिटालाव नोंथाङा थांनांगौ। खारन नोंथांनि जि एक्टिभिटी, जि माने बेबहार पाति बे एकदम नर्मेल नङा, कमप्लिटलि माने एबनर्मेल। आरो नोङो जि रोखोमनि BTR नि मानसिफोरखौ मिसलिड खालामनाय खोथा बुंगासिनो दं। सानसे जोङो बेखौबो खोनादों नोंथाङा BTR नि चिफनि अबेबा मोनसे खथायाव माबा फैसा सानग्रा मेसिन दङ, बेफोरबायदि जि नंखाय खोथा बुंनानै रायजोफोरखौ फोसावनो सानदों। आं नोंथांखौ बोसोन होयो, परबतजरायाव BPF नि 15 बोसोर सासनाव जोंनि बे BTR हालामनि 40टा समस्तिनि भितराव सबनिसायबो गाज्रिसिन समस्ति नोंथांमोनानो खालामना दोनदों। रायजो राजानि जि लामा नोंथांमोना फैसा थाखा जाख्ल'जोबनानै बेवहाय जेबो अबस्था दोनाखै। नोंथांनि बिगुमै आरो नोंथां बिबोनां नोंथांमोना सानैजों फेमिलि केन्द्रित लोगो जालायनानै बे फैसा माखासेखौ जादों। आरो आंहा सन्देह दंबावो, नोंथांनि जि दा MCLA फान्डनि 50 लाख खरि मोननाय रां, नोंथाङा बबे गामियाव न' गंसे लुना होदों बेखौ जुदि जोंनो रायजोफोरनो खोन्थाना होयोबा जों जोबोद मोजां मोनगोन। आरो नों जाय बाथ्राखौ बुंदों BTC सलायदों ना BTR सलायदों, जों BTR सलायदों बेनि प्रमाणखौ रायजोआ मोनदों। मानोना BTR एकर्डआवनो जोंनि जि गफुरसिमहालागै एक्सटेनसन जानायनि एकर्ड, बे एकर्डआ दङ। आरो सान्थि सुक्तिखौ सोर खालामदों बे खोथाखौ BTR नि रायजोआ मिथिगौ। सान्थि लुबैग्रा मानसिया सोर बे बाथ्राखौ BTR नि मानसिया मिथिगौ। आरो मानसि बुथारनायनि जि हाबाफारिफोरमोन सोरनि सरकाराव जादों बेखौ मोजां मिथिगौ। 1000निबो बारा मानसि BPF नि सरकार समाव बुथारनाय जादों। आरो दा जोंनि नैबे बाक्सानि आरो अदालगुरिनि जि नोंथांमोना बुंबाय थादों बे बाथ्राया, बाक्सानि जि माने गावथार जानाय सुबुं बे बिथाङा डाकाइतखा, बेखौ गासिबो मिथिगौ, थानायाव मिथिगौ, गामिनि रायजोआ मिथिगौ। बेखायनो जाय मानसिया गाज्रि डाकाइत बे मानसिया गावथार जानायाव जेबो साननांगौ गैया। बे साहे केनारामानो जाया, सोरबा गेनाराम जाया, मेनाराम जाया, बेयाव जेबो साननांगौ गैया। गाज्रिया गाज्रिखा। आं बेखौसो खावलायदों, हाथियार लानानै हाथियार दैहो आरो जोंनि ओनसोलखौ गुदुं खालामनाय जि षड्यन्त्र खालामबाय थानाय माखासे मानि दैदेनगिरिफोर दङ, बेफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ जोंनि मानोना मुनमुना जा बाथ्राखौ बुंदों बेनि अपोजिट पिक्सारखौसो आं दिनै रायजो राजानो होनो नागिरदों। बिथाङा प्रमद बर'खौ प्रबन्सक होननानै बुंदों। प्रबन्सकआ सोर?
बेखौथ' जों बयबो मिथिखागौ दिनै प्रबन सबखायनो सासे उन्दै गथ' होननानै गावखौ साननानै लाग्रा मुनमुन ब्रह्मआ दिनै सासे MCLA हिसाबैबो आरो लाइसन अफिसार हिसाबैबो मोननै दरमाबो जागासिनो दङ। थारमाने बेबायदि मानसि जाय सासे आइजोआ गभर्नमेन्टखौनो थगायनानै मोननै पेमेन्ट जानो हायो, बेफोरबायदि आइजोआ रायजो राजाखौ माबायदि थगायनो हागोन जों बयबो सानना नायनायनि सम मोनसे फैबाय। आरो मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो, बिनि बिगुमै हाग्रामाया मुनमुन ब्रह्मआ जे होनदों हत्या यज्ञ लीलाया दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTR सरकारावहाय बा BTC हालामावहाय बांसिन जाबाय होनदों। आं मोनसे खोथाखौसो बुंनो नागिरदों, थांनाय 17 बोसोराव BPFनि दिनाव हाजार जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ पुलिस मिलिटारि लगायनानै हाग्रामाया गावथारहोदोंमोन। थामहिनबा BPFनि समावहाय हाजार मानसिफोरा थैनि बानाखौ बोहैनो गोनां जादोंमोन। 2 नाम्बाराव जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो, हाग्रामानि दिनाव ओरैबायदि मोनसे असान्ति सृष्टि जादोंमोन, जाय असान्तिनि थाखाय गासैबो जाति जनगोष्ठियानो BTRआव थानाय मोनफ्रोमबो हारि हारिसायानो दिनै सान्थि रायजो जानो हायाखैमोन, गिलुं जादोंमोन। 2008आव 2012आव 2014आव जेसेबां माने माहारियारि माने थैनि बाना बोहैलायनाय आरो गावजों गाव बिदा फंबायनि थैनि बाला बोहैलायनाय, बे दिनाथ' बांसिन माने मेक्सिमाम होनना बुङा जों 100% हाग्रामानि दिनावनो जादों। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दाखालि सासे सिखावखौ आसाम पुलिसा जा इनकाउन्टारनि गेजेरजों सिथारदों, बे इनकाउन्टाराव दाय गैयै सासे सुबुङा इनकाउन्टाराव गोग्लैदों। बेनि थाखाय जोंबो दुखु फोरमायो। खिन्थु बे नङा जे बै समाव हाग्रामानि थोननाय बायदियै बा हाग्रामानि सरकारनि दिनाव मुसलमानजों बर'जों, मुसलमानजों आदिबासिजों, मुसलमानजों बा बर'जों सैलायो थैनि बाहा बोहैलायनाय बायदि जोंनि दिनाव मालाबाबो जायाखै आरो जों बेखौ मालाबाबो जानो होआ। मानोना हाग्रामाया जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सान्थिनि सोरखार, सान्थिनि हालाम, बेखौ असान्थि खालामहोनो थाखायनो बाथा बायदि खर' गैयै सासे सुबुंनि दैदेननायावबा बेखौ दैदेनहोनायनि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय थैनि बाना बोहैहोनो नागिरदोंमोन। आरो दिनैबो बे बाथाखौनो बाहायनानै हाग्रामाया जौ जुवा दाइस बायदिसिना बियो एन्टि ससियेल एलिमेन्टफोरखौ जानो थांहोगासिनो दङ। गतिके बिनि थाखाय जोंनि बे हालामखौ असान्थि सृष्टि खालामनो नागिरग्रा मुनमुन ब्रह्म आरो बिनि बिगुमैया दायनिगिरिया जों बेखौ कन्डेम खालामो। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।